गुमै आं नोंनि थाखाय बिराद मोजां कफि बानायनानै लाबोदों लोंदो गुमै। आं लोंथ'ला नामा? गुमै आं गाज्रि मोनगोन लोंदो ना प्लिज। गुमैहाय आंबो नोंनि थाखाय साहा फुदुंदों गुमै। हाइजें गुलमरिस गासैखौबो लगायनानै मस्ला जि आराम साहा फुदुंखादों आं मस्लानि साहा। लोंदो ना गुमै। गुमै आंनि कफिखौबो लोंनांगोन। गुमै आंनि साहा फुदुंनायखौसो लोंनांगोन। न' गुमै आंनि बानायनायासो गोथावसिन जादों आंनिखौ लोंखानांगोन नङाबा आं दुखु मोनगोन। आं हानाय नङालै गरमथारना बेनिखायनो आं साहा कफि जेबो लोंथ'ला। एसेबां मोजां अननानै लाबोदों आं नोंनि थाखायनो बानायदों गुमै प्लिज लोंना। गुमै आंबो नोंनि थाखायनो जा गोथाव बानायखादों नों लोङाबा दुखु मोनगोन। नोंहालाय मानि गुमैनि थाखाय बानायनांगौ जाखो? गुमै नारजिया आंनिबो गुमै बेनिखायनो आं गोसोबायदि बानायगोन। प्लिज गुमै आंनि कफि बानायनायखौ लों। गुमै आंनि बानायनायखौसो लों। जाबाय दे जाबाय नोंसोर नांला आं सानैनिखौबो लोंनोसै दे। बा गुमै साहा लों गुमै कफि लों। बबेनि इसेबां बिगुमै अनग्रा जासोदों? आंनि हौवाया आं जेखौ बानायगोन बेखौसो लोंगोन नोंसोरनि बानायनायखौ नङा मिथिबाय। आंनि हौवानि खाथि खाथि थानाङा नोंसोर। रुवाथि दं रुवाथिया संनानै होगोन फुदुंनानै होगोन नोंसोरालाय मा नांजादों? गुमै होनफ्लानानै रावबो मानसि गैया नामा नोंसिना? सेंग्राफोर गैया? सेंग्राफोर दङ बिसोरनो साहा फुदुंनानै हैथां। आंनि हौवाखौ नङा मिथिबाय। मोजाङैनो मोजां बुंदों बांद्राय सिथाब थानाङा। केरासिन लखबनानै खानायखौ सावजुनानै होगोन आं नोंसोरनिखौ। नुबाय बिनि आखलखौ नारजि फिसा खुगायानो बाराद्रायथार। मालायखौलाय मानो केरासिन लखबनानै खानाय सावबाय बायनांगौ जाखो? बेखौनो फोरोंदों नोंना बिमा बिफाया हिनजाव जाथि जानानै हिनजावनि एगेन्स्ट थांनो। मालायनि खानायखौलाय मानो सावना होनांगौ जाखो नोंलाय? नोंनि खानायखौ सोरबा सावनो होनबा नों मा बुंगोन? आरो पर्दाया जोंहानि आलासिसो। आलासि मानसिखौ बेफोरबायदि सोदोब दा बाहाय। नोंनि न'खराव गोदो बाहायो जानो हागौ नाथाय नैबेयाव नङा। माखौ सोलोंनानै फैखो न'निफ्राय? खालि खुगायाव जोनाय बुनाय सावनाय सुथारनायल'। सासे सनमान गोनां बिहामजोनि खुगायाव बेफोरबायदि सोदोब समाया मिथिबाय। आं बिसोरो बिगुमैखौ एदावनायखायसो एसे रागा जोंनानै बुंदोंमोन। बिगुमैखौ एसे जंखायनायालाय माथो थांखो? बिदि होननानैथ' बिगुमैखौ जाथारगोन बे नङा। मानसियानो एसे जंखायनाय एदावलायनायखौबो बुजिया। बोरै अन्थाइ गोसोनि जाथारखो नोंलाय? बोरै अन्थाइ गोसोनि जाथारखो? मोनजादोंना मोलोङाखै जेब्लाबो मा रागा बेलाय? बिबोनांफोरा बिगुमैजों एसे एदावलायथों माथो जाखो? आंसो मिथिगौ। जेबो मिथिया नोङो। मिथिनाय मोनब्ला सासे आलासिखौ बिदि बुङामोन। पर्दा आंनि रुमाव फै। नुबाय नारजि बुदां आंखौसो दायनिगिरि साजायनानै थांलायबाय। आब' नोंबो मानो रागा जोंबाय थायो? नोंबो बारा खोथा बुंनाङा मिथिबाय। आब' नोंखौ हेफाजाब होनोसो फैदों। नाङा आंनो नोंनि हेफाजाब होनायखौ। दे बिदिबा नारजि बुदां बिसोरखौ डाइरेक्ट रायना होनो हाया नामा? जोंनि खाथियाव दाफै होननानै। मानो बिसोरखौ नोङो इसेबां गोरलै हगारगासिनो? ना मोजां मोनथारदोंहाय नोङो? आंलाय मा मोजां मोननांगौब्रा? एसे मोजां अननानै साहा फुदुंना होफैनायखौ आं मालाय माबोरैथो बादा होनो? बिदिसो होनबा खोथाया। आफां सना नोंनो माबा मोनसे बुंदो। मालायखौ रायनाय बुंनाया आंनि खामानि नङा। बेनि सायाव आं हिनजावफोरखौ जेबो बुंनो हाया। नोंनो माबा मोनसे बुंदो। एबारनिफ्राय एदावबा आं होनखादों आं खानाय सावनानै होगोन सानैनिखौबो। हले बायो। दे सावबानो जाबाय। सावखागोनबो आं। जाखानै माबाफोर प्रब्लेम? आं नोंखौ मोजाङैनो मोजां नारजिनि खाथियाव थानो होनाया बेफोरबायदि दावराव दावसि खालामदों नों। आफाङा मिथिलायनाय जेबो खालामनाङा। नि आन्दोसो नोंखौ आं नारजिनि खाथियाव थानो होदों। जागोन दे आं खालामगोन। नाथाय बे दरजाया फैनानैसो खोथाखौ गाज्रि खालामबायना। मा खालामनांगौ आं दरजाखौ? जेबो खालामनाङा। बिब' बिनानाव लोगो नांनानै बायदिसिना खालामनो नागिरदों बिसोरो। हायोबा थाबैनो नारजिखौ गावनि आखायाव लानानै फैनो मिथिबाय? अके जागोन। नारजिनि जिउनिफ्राय बे हाफांखौ माला दोरद होनो हागोन आं? मा जादु लगायनानै होखो बे आंनि फिसाखौ? बोखारनो सानबा बोखारनो हाला। मालायफोरा हिनजाव सानै साथाम गोसो थोयो। बेहा बिमाया सापर्ट होनो नागिरबाबो गैया। आया बिमानि खोथाखौनो खोनासङा। बोरै जानांगौ जाखो? गाज्रिनिख्रुइ गाज्रिसो जागासिनो। आयु बाला बिमा बिफानो खोन्थानांगौ ना खोन्थानाङा जाखो दालाय? आंबो बेखौनो सानदों। खोन्थानानै होआबाखि मोजां जागोन। नाथाय बिराद दुखु खस्थ'बो मोनगोन ना बिसोर। दाउसो देलाय। आयु बाला दिनै आंखौ दाउसो देलाय बुंबाय थादों। आंखौ सोमोन्दो लायाबासो मोजां मोनखायो आं। आनै आब' होननानै दाबुंखा।
देलाय बुंखा आं मा खालामनो जाबाय आं मा खालामनाया मोजां जागोन आं साननानै मोनासै बे एन्टनिय बिमाया मानो बिदि खालामनांगौ जाखो आं मिन्थिया जोंलारिया माबा मोनसे जायोब्ला अबेसे जाखाबायानो आं सहायनो हानाय नङा रागा जोंनानै आङो न'खौनो बमजों उरायहोनो गोसो जादों होमबाबो डाक्टरनाव मोजाङै सोंहैबावलाय मा खालामनो हायो माबा मोनसेथ' अपसन थागोन नामा जागोन दे होमबालाय आं दोनथ'नोसै अके आया बाया बेसेरा जोंलारि बिसोर सानैखौ मिलायहोनो हानायमोनब्ला मिलायहोनायाथ' बिराद गोजाननि बाथ्रा सिमांसै दा आङो जोंलारि बिमा बिफानि सिगाङाव मा होननानै खोन्थाहैनांगौ जाखो क्लिय'पेट्रा बिमाया मुलि होनानै जोंलारिनि किडनिया गाज्रि जाबाय होनना भाइरास सोना होनानै आया बाला मा खुगाजों फोरमायगोन आंलाय मा खुगाजों हाँ मैं रिस्क लेती हूँ चाहे जो भी हो जाए मिस जंगलारी को कुछ भी नहीं होना चाहिए ओके अगर तुम्हारा यही मर्जी है तो कल से प्रोसीजर शुरू कर देती हूँ थैंक यू डॉक्टर वेलकम बानलु बेदां आं बुंखादोंमोन ना आं नोंनि थाखाय जिउबो बावगोन नोंनि जिउआ जोंलारिनाव दं जोंलारि गैयाबा नोंबो गैया अब्ला नों जायखौ गोसो थोयो बेनोनो जिउ होगोन आं जुदि जोंलारिखौ मोजां खालामनानै होयो मा थिक नों आंखौ एसेबाबो मोजां मोनगोन बानलु आंनि मोजां मोननाया नंखाय नङा आरो गुबुनफोर बायदि एसेल' सा साज्रां नङा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बानलु बेदां खुगाया सामलाय नों जानला मानला खुगा दङ होननानै दाबाहाय नों मा बुंलाबायदों बेफोरखौ भाइरास सोर सोनो आंनाव भाइरास जोंलारि आं मालाबाबो नंखाय बाथ्रा बुङा आरो बे खोथायाबो सैथो आं मालाबाबो नोंखौ नंखाय बुंबोफेराखै दिनैसिमबो अब्लाबो नोङो एन्टनियमोननि न'खरखौ एसेबां गाज्रि एलिगेसन होगोन नामा जाय खोथाया सैथो आं बेखौसो बुंदों नोंनाव भाइरास सोनाया एन्टनियमोननि न'खरानो नोंनाव मा फोरमान दं नोंखौ आं मा होननानै बुंबावगोन नों मानो आंनि खोथा फंसेबो मानिया मानो डक्टरफ्रा दिनैसिमबो नोंनि बेमारखौ नायनानै दिहुननो हायाखै नोंनाव भाइरास सोनायखायनो आरो बे भाइरासखौबो नागिरना मोननाय नङामोन जेब्लासिम मुलिखौ मोनामोन नाथाय बेफोरखौनो आंनो मानो खिन्थादों मानो खोन्थादों दिमाखौ बहा दोनथ'दों नोंलाय नोंनि बेमारखौ नुवाखै नोंनि किडनिया दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि जानो हमदों नों बेफोरखौ मानो सानाखै जोंलारि आंनि सायाव मानो फोथायनाय गैया नोंहा फोथायनो माखौ फोथायनो आं सोरनि खोथाखौ लानो आरो आं भाइरास जानानै आंनि किडनिया गाज्रि जादों बेफोर खोथाया नंखाय आं फोथाया नुबाय नों दासिमबो फोथाया नों एन्टनियखौ मोजां मोनो बेनि न'खरखौबो फोथायो नङा होमबा दिनै बिसोरनि न'खरानो मा खालामदों नुबाय नों आंनि खोथाखौ मानो मोजाङै साना मानो आंनि बुंनायखौ एसेबो गनाया जोंलारि बेफोर गासिबो एन्टनिय बिमानि मावनाय नों बोरै मिन्थिगौ बेफोरखौ आं माबोरै मिन्थिदों बेखौ सोंनो नाङा खालि बेखौल' मिन्थिगौ आं एन्टनिमोननि न'खरनि सायाव मा एक्सन लागोन आं बेखौ गावनो मिन्थिया नोंखौ सोरबा खहा होनायखौ आं ओरैनो नायनानै थाया बे खोथाखौ गोसोआव लाखि सावग्लुंहैजोबगोन आं बेफोरबायदि जेबो मावनाङा आंनि थाखाय जेबो खालामनाङा नों जोंलारि मानो गाबदों जोंलारि दागाब आं जेबो बुजिनानै मोनला सोर सैथो सोर नंखाय आंनिफ्राय गोजानाव थांथ' नोंसोर आं दसे सम हारसिं थानि थां आंनिफ्राय गोजानाव अके रागा दाजों प्लिज जोंलारि आंनि किडनिया गाज्रि जाबाय हे इसोर आरोबाव बेसेबां आनजाद लाबावगोन आंनि जिउआ एसेबां बेसेन गैयै जाथारबायना मा थांखि लानानै फैदोंमोन मा जानो हमखो दाबायदियाव आं गैयाबा आंनि आइ आफाया मा जागोन बादालि आंनि फिसा हौवायालाय बेनि थाखाय फुटबल लाबोदों आं फुटबलखौलाय बेसेबां लाबोना होफैबाय थायो नोंलाय थ' बुरजा जाबाय फुटबलानो लाबोबाय होनो थागोन मानो होनोब्ला आंबो सानसे आंनि फिसालाखौ फुटबलार खालामगोन बेटा थफिराम ओइ जुनियर थफिराम ओइ थफिराम आं नोंखौ टफि गाननो खोन्थायोना मानो टफि गानालासिनो ओंखारलायखो नोंलाय नो फुटबला ओमफ्राय मानसियालाय माला देस्लाबखोब्रा रबरसो नामाब्रा नोंलाय हो टफि बेटा आफा आंनि नामखौ सोलायदो औ बा माथोआबो माथो अमा राजानि बायदिसोलै जेसेबांनो देरदों एसेबांनो माथोआबो अमा राजा बायदि जालांदों महराबो दिने दिन बिनि बायदिसो जालांदों बादाले आंनिथिं नाहरनाङा आं जेबो मिथिथारा ओइ नोंना हाथाया बायदोंना बायाखैब्रा माबायदि एसेबां देरखोलै नोंलाय जुनियर थफिराम मानो एसेबां देरखो आं मा मिथिगौ जादों लोंदों देरदों बा खोथाफोराबो आंनो जुनियर थफिराम नाम नाङा आंनो गुबुन मोनसे नाम नांगौ स्कुलाव थांबा आं थफिराम नाम लाया बा मानो लाया
थफिराम नामखौनो ला होमबासो आं बायदि जागोन आं नों बायदि जानायखौ नाङा आं बेस्ट जागोन बेस्ट आं गाज्रि नामा नों मोजांबा आं नोंनि डाबल मोजां जागोन नों गाज्रिबा आं नोंनि डाबल गाज्रि जागोन दाउ सोर फोरोंदों नोंखौ बिदि बुंनो आं हारसिंनो रोंदों आं फुटबल गेलेहैनोसै बावै माला एसेबां देरस्लाबखो बेलाय नों फाथा लायो आरो मास मोनसेयावनो मोनसे सानसेयावनो सानसे देरथारदों आरो रायलायनोबो रोंथारबाय सल्ला फुटबलबो गेलेनो रोंबावबाय बावै मानिबाय आं बे मानसिखौ मानिबाय आच्छा बारु थाइबानि लारु नोंना बिहावसोआ नोंखौ खबर लायाखै नामाब्रा मानो खबर लानांगौ थांनोसै बे न'खौ गारनानै आफानि न'आव थाहैनोसै आफाया लोमजागासिनो नों जेराव लाङो बेवहायनो थांगोन आच्छा बारु थाइबानि लारु नोंनालाय माथो खानायानो गैयालै दांसेबा बहा आलासि जाहैजोबखो नोंनि खानायालाय आसि थाइथामखौ नुदों गन्थं गुदुङाव थाइनैखौ सोगोन थाइसेखौ खुगायाव सोगोन बेनिफ्राय बिबु दिहुनगोन आं बिबु थख्लाख्लानो एसे दुगालै गथ'आलाय आं नोंसोरनि नामफासो जोंनि बिफा जालायबावो दोब्बा बुना गालांगोन दानो देलाय बुलाय नामफाखौ आवलायनानै दाला नोंना नामानो गैबावा बिफानि नामखौसो लाबावो बेबो थफिराम बेनोसो दुगा नाम गैजा रोङियासो नोंबायदि थख्लाख्लाजों जों फुटबल गेलेयालै नोंहा हारसिंनो गेले थख्ला जानाया आंनि गोरोन्थि नामा र' एसे देरबावबा गासैखौबो दमजोबगोन आं जेब्लासिम आं आंनि नाम मोना अब्लासिम सिरि सिरि थागोन जै नाम मोनबाय गासैखौबो फुटबल बायदि जोथोम खालामगोन नामखौल' नेनानै थानोसै मानो लिंहरदोंहाय माथो आखि मेगना मावदोंबा आंखौसो माबा मोनसे खालामसिगोन नामाबा बे Excuse me, आंनि नामा थब्ला नङा रायलायनोबो गोरों जाथारबाय दाना खावलायखौ खेबसिजोबगोन आं मा एसे गोरों जाखो नोंलाय आं गोरोंखा अके खर'आवलाय मानो खानाय गैया नोंनालाय दोंसेबो बिफानि लाथारदों आफाया बुङो अमा राजानि लादों आयौ बिदि बुंथारो आरो नोंखौ नोंसा नोमफाया मानसियालाय कारेन्ट सर्टसो नांजानाय नामालाय बिदि बुंनो हामगौ आरो थां न'आव थां सोरबा सिखावफोरा लानानै थांगोन नोंखौ आं देनां देरबा आं गावनो सिखाव जागोन आयौ माबायदि बुंथारो आयौ बाला खावलायखौ खेबसेजोंना हरगोन आं दानो बबेनि गोरों देखायदोंहाय बियो आच्छा अमा राजानिसो नांदेरनाय नामाबा माथो बोरैबाबा एखेबो नुलाय लाङो र'फ्रा नंगौ नामा नंगौथ' आरो नोंखौ बोरैबा नायबा अमा राजा बायदि नुयो थांनोसै आंखौ मानो अमा राजा बायदिल' नुयो होनबाय थायो अमा राजाखौ लोगो हमहैनांसिगोन खोनाबायल' थायो सोर अमा राजा बियो ओइ नेवला प्लिज ना आं वाटारफल नायहैनो अरुणाचलाव लोगोफोरा आंखौ लिंदों नों आंनो फैसा हर ना आंखौ लांफायाबा आं नोंनो फैसा होआलै नों अना नामा आं नोंखौ अनो थैनो बायदि गोसो थायो होमबाबो आंखौ लांफायाबा आं नोंखौ अरुणाचलाव हगारहरा बेनिखायनोथ' आं नोंखौ रागा जोङो गासैबो खोथाखौनो आंनिखौ मानो सिरियास लाया नोङो आं लाया जायो नामा आं गासैखौबो सिरियास लायो होमबाबो नों अरुणाचलाव बेरायनो थाङोब्ला आंखौ लांफायाबा फैसा मोनालै बे सान्दुं गोसायाव थाबाय थानो हाला थुदो न'आव थांनोसै लाजियाबो नोंहा न'आनो गैजा रोङा नों जोंहानावसो थायो नों जेखि होना मानो आं नोंसानावनो थागोन नोंखौनो हाबा खालामगोन बास ओमफ्राय आं नोंखौ थाइलेन्डआव बेरायनो लांगोन नाङाबो आं नोंखौ हाबाबो जाया मिन्थिखायो आं नोंखौ आंखौ फैसानि थाखायल'सो नोङो मोजां मोनफ्लायो आं नङाबा नोङो रावबो गैयालै नोंखौ रावबो सैया नों दिनै बिदि बुंबाय आरो आंखौ खोथाया खोनासंनो गोथावब्लाबो बेखौनो बुंगोन आं गैयाबा नोंहा रावबो गैया बा बिदि बुंथारबाय आरोना नों एक्सकिउज मी अमा राजाखौ सिनायो नामा नोंसोर जों सिनाया सोर अमा राजा बेलाय होमबालाय नोंसोरजों रायलायना लाब गैया बबेनि थख्लाख्ला गथ' नोंलाय बे बुहुमनिनो बै नुहुरनाय गामिनिनो मा नाम नोंना आंना नाम गैया नाम गैलायैबो थायो नामा नोंसोर अमा राजाखौ सिनायाबा रायलायनानै लाब गैया आं हारसिंनो नागिरहैगोन गथ' बबेनि दुगा मारा नोंलाय बै नुहुरनाय गामिनि नाम गैयै बबेनि थुब्लाब्लानो गावखौनो मा सानदों खर' गाज्रि बाबु सोर अमा राजाखौ नागिरदोंलै नों सिनायाबालाय नोंनोलाय मानो खोन्थानो सिनायोब्रा सिनायो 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 बेनि सिगां खोन्थालाय नोंनो मानो अमा राजाखौ नांगौ नोंनाव मा फोरमान दं नों जे अमा राजाखौ सिनायो आं अमा बसनि पार्सनेल एसिस्टेन्ट
बेनिखायनो आं मोजाङैनो सिनायो होमबालाय आंखौ बिनिसिम लानानै थां दाथ' अमा राजाया गैया गाबोन फै आरो नोंबा सोरानिलाय आला माला हारसिं गिदिङो आरो बेफोरबायदि मिन्थिबाय आंखौ उन्दै होननानै आन्डार एस्टिमेट खालामदों आंनो अमा राजाखौ नांगौ सोर अमा राजा बियो आफाया मानो अमा राजा बायदि नुयो होननानै सोंबाय थायो बेनिखायनो आंनो अमा राजाखौ नांगौ दिनैनो दानो बानलु बेदां आं मिथिनायाव नों जेबो जायाखै माबा मोनसे जानानै लादो आं संनानै होबाबोथ' नों जायानो प्लिज बेफोरबायदि जायालासिनो थाबा जोंलारिया बोरै मोजां जागोन माबा मोनसेथ' जानानै ला सेखेरि आंनि जानाय जायैखौ जेबो नांजानाङा जोंलारिखौ गाबोन हस्पिटालाव लांनांगौ बेनि थाखाय थाग थियारि खालामबानो जाबाय आं गासैखौबो खालामजोब्बाय नों जेबो साननाङा एन्टनिय' दंफैयो जोंलारिजों दसे रायलायदों मा एन्टनिय'आ फैलायबाय मानो फैनो होखो नों बेखौ मानो फैनो होआ जानो बे जोंलारिनि बयफ्रेन्ड बेनि थाखाय गासैबो जाजोबदों नों मिथिगौ ना मिथिया आं गासैखौबो मिथियो आरो जोंलारिखौ नों बेसेबां मोजां जानो लुबैदों बेनिख्रुइ बांसिन आंबो लुबैदों मा नों लुबैदों नों मिथिना मिथिया जोंलारिया आंनि थाखाय मा बे बुहुमाव जोंलारि गैयाबा आंबो गैया जोंलारिनि मोजां लुबैनायखौ आंनिख्रुइ बांसिन नों मा बुजिनो आं बुजियो बानलु बेदां जेरै आं नोंखौ मोजां मोनो बिदिनो नोंबो जोंलारिखौ मोजां मोनो साननैसोल' बानलु बेदां थाबैनो जोंलारिया नोंनि जागोन आं बे खामानियाव नोंखौ जेब्लाबो सिरि सिरि हेफाजाब होगोन सेखेरि आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा आं जोबोद रागा जोंनानै दं लोगोसे दुखुबो मोननानै दं मिन्थिगौ नों रागाबो जोंदों दुखुबो जादों होननानै नों आंखौ जेखि बुङा मानो आं जेबो साना हायोबा माबा मोनसे जानानै लादो प्लिज जोंलारिनि थाखाय आंबो जोंलारिखौ केयार खालामगोन नों टेनसन लानाङा आरो जोंलारिया थाबैनो मोजां जागोन बेखौ आं नोंनो खोथा होयो जानो हागौ नों मिन्थिया जोंलारिनो किडनि डनेट होबानो जोंलारिया मोजां जागोन बेखौ डक्टरा नोंनो खोन्थाजोबाखैबो जानो हागौ नाथाय आं आंनि किडनिखौ होनानैबाबो जोंलारिखौ फोथांगोन दे बिदिबालाय आं थांनोसै एन्टनिय' औ जोंलारि दाबायदियाव आं गैयाबा मा जागोन नों मानो बिदि बुंदों फिन्नायखौ होना फिन्नाय होनायनि जेबो गोनांथि गैया मानो होनोब्ला नों जेबो जाखाया एसेबां फोथायनाय दं औ एन्टनिय' आं दाबो न'आव खोन्थाहराखै आइमोना मिन्थिबा जोबोद दुखु मोनगोन खोन्थाहरनाङा दे आं दङ ना गाबोन हस्पिटालाव लांगोन नों दसे उन्दुदो दे अके आयै बे बाराव जुदि नोङो जोंलारिखौ माबा मोनसे खालामो अब्ला नों आंखौ माब्लाबाबो मोननाय नंला आसा खालामो नों जोंलारिखौ जेबो खालामाखै डिस्टार्ब गैया खर' नाजादों आं सोरबा थब्लाबा गथ' फैदों बास थिना गथ'फोरजों मिटिं खालामनो गोसो गैथ'आ आं जिअ' खाले गथ'आ बास आंजों खिथु फैफाथारदोंलै बास मानोथो फैनो होआखै फैनो होना आं खर' नाजानायाव डिस्टार्ब गैया सोर गथ' बेलाय बास नोंखौनो नांगौ होनबाय थादों बास नां चक्लेट गरसे बायनानै थिनहर बास आं हानाय नङालै बास अख्राथार बास सोर अख्रा गथ' बेलाय लांलाय फैलाय नाय नों आंनिख्रुइ अख्रा सोर दं बे अके बास सानसे खर' नाजानो बिखुं खुरजानो होनबाबो मोनला बेनिखायनोथ' मालाबा खारोलै आं गोजानाव आंहालाय बहा खारनांगौ ओइ बिदि नङाब्रा मा नङा बेलाय नोंहा न'खराव टेनसन जाबा खारो आंहालाय बहा खारनांगौ नोंलाय माथो बिहाव बिखुनजोनि न'आव खारलांफिनो बिमा बिफानि न'आवल'सो थांनो हायोलाय जों हिनजावफोरालाय बहाथो गोजानाव थांना थाहैनो हानो ओइ लांगोनब्रा आं लांगोन एबार शिलंआव लांगोन नोंखौ ओंहाय आं लांगासिनो बास नाय बास बेनो नोंखौ नागिरदों सोर बेलाय ओरै फैलाय मा नाम नोंनालाय औ आंना नाम गैया बिमा बिफाया नाम दोनाखै नामा नोंखौलाय नामखौनो दोनाखै ओइ मा एसे फेस्ला राव बुंनो रोंहोब्रा नोंलाय आं फेस्ला बुङाखै आंनि बिमा बिफाया आंनो नामखौनो दोननो रोङाखै बेनिखायनो नोंनि खाथियाव फैबाय ओइ सोरानि फिसालाब्रा नोंलाय ओरैबा नायबा थबिरामनि फिसाला बायदिसो मोनलायलांबायलै थबिरामनि फिसालायालाय बहाथो दालाय गेदेर लंदां देरनोब्रा आं बिनिनो फिसाला आइला जामाइले नों थबिरामनिसो फिसाला होमबा माब्रै देरखो नोंलाय माला थाबायनो रोंखो नोंनालाय हाथाय खिथिलाय हाथाय रज'बायना रज'खै नायनो हाथायाबो रज'बाय माथो जोख्लोब जाथ'बाय जोख्लोबदो आच्छा बारु थाइबानि लारु मा नागिरनाय नों आंखौ जोंहानि आफाया बुङो आंलायनो नोंनि महर लादों बेनिखायनो नोंखौ लोगो हमनो फैदों नों थबिराम बिदि बुंथारो औ बोरैबा नायबा माथो नों बायदि नुमारो आंलाय माथो एखे नुवाखैलै बास खानाय थाबा नों बायदिखौ नुगोन बास बिदि नङालै ओइ मा मुंलै नोंना आंना नाम गैया नाम गैया बे थफिरामा नोंनो नाम आन्थाखौनो दोननो रोङाखै दाबो नाम दोना मानो नाम दोननो रोङाखै बेलाय आंखौ थफिराम जुनियरसो होनो ओइ शाला नाम आन्थाखौनो दोननो रोङा आं दोनगोन नाम आं
गु फिसाखौलाय मानो नाम दोननो दोनजायो नाम दोननायावलाय मा मालाय पुर'हितानो बा बिसोरसो नाम दोनो मालाय मानसियासो जेबो नङा दे नोंनि नामखौ आं दोनगोन टेनसन नहीं लेने का बास देने का आइ जोबोर थबिरामनि फिसालानि नामखौ मा दोननो कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन जायनानो बर' बायदि बिराद मोजां नाम खोनासंनो एकदमबारे मोजां बेनि नामखौनो दोननाय जागोन आरो लाब्रा फेमिलिनि नामफोरा एसे इउनिक जायो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा लाब्रा फेमिलिनि नामखौ नोंथांमोना सानैहै एसे बुं समबारु मोनबारु थमबारु गब्ल' थब्ल' बिदिखौ हरनाङा बिराद मोजां मोजां पावारफुल बर'नि गासैबो नामखौ लानानैनो लाब्रा फेमिलियाव नामखौ सोनानै होयो बेबायदिनो एसे इउनिक बर' सोदोबै बांद्राय बाहायथारि नामफोरखौ कमेन्ट खालामनानै कमेन्ट खोन्थाहरबानो जाबाय बास भिडिअआ दिनै मैया लाबोदोंना लाबोआखै गोसोआव गैला जायखिजाया दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय टेक केयार रायजोफोर